आंनि नामा खुसेर आली। आङो आमिनपारानि। आमिनपारा सासे मुस्लिम मानसि। ओमफ्राय जों आगोलाव एसेबां गोबां 17 बोसोर जोङो माबा इउडिएफ गेलेनाय दिनैनिफ्राय आं इउपिएलआव जाफैबाय। जों आरो एसेबां मानोथ' जोङो माबा आगोलाव जेनेबा इउडिएफआव गेलेनाय भटखौनो होनायमोन। ओमफ्राय दायो जोङो इउपिएलआव होनाय जागोन। जों थारमाने जोङो सोलायनाय जाबाय। ओमफ्राय जोङो इसेबां लामा माबाफोर जेनेबा सहाय साजाफोर फैनाया जोंनि एरियायाव बारा फैखाया। बे हाग्रामा सरखारखौ जों सारखौ जों बुंखायोमोन आगोलाव जोङो रायजोनि बिस्रि वर्गारफ्रा जोंखौ एसेबां सहाय होआमोन। जों बेनिखाय सोलायनाय जानांबाय जाबाय। जेनेबा रबार्ट नार्जारिखौ जों भट होनायमोन। ओमफ्राय बिसोरो बिपिएफआव जयेन जाफैबाय जाहैबाय। जों बिनिखाय जेनेबा ओरै गिदिंनानै थांनाय जायाबा सिदानो थांबाय जोङो डाइरेक्ट। खामानि गैयालै माथ' बर'फ्राथ' भट होनाय नङा। जोंनि माइन'रिटि भटालाय बेसेबां दङ बेखौ लानानैथ' पास खालामनो हाया। आरो जों थारमाने सानदों इउपिएलआव जयेन जायोमोनबा जोङो फैयोमोनबा बयबोथ' होखागोन जयेन जाफैबाय थादों जोङो बेनिखाय नाथाय बेयाव इउपिएलआव जयेन जाबाय। आरो नाथाय इउडिएफखौलाय मा भट होनो बेथ' दिनै होगोन गाबोन थांखागोन माबा हाग्रामाजों बेयाव थांखाबाय। जों बे होनानै मा लाब दङ? समस्या दङ बेयाव लामाफोरनि समस्या दंबावो। नोंथ' साइकेल सालायनोबो थांनो हानाय नङा। आरो न' सरकारनिफ्राय न' मोननाया सोरनि नामनि न'खौ सासे लांखायो सासेनिया सासे लांखायो बिदि आरो। जों इउपिएलआव आसा माने बेखौनो खालामदों जोंनि रायजोनि लामाफोर एसे सहायफोर साख्रि बाख्रिनि खोथा थाखायो। जोंनि मुस्लिम मानसियाबो एसे साख्रि मोननाय थानांगौ। बिनिखाय जों इउपिएलआव जयेन जाबाय। बयबो थारमाने सासे मानसियाबो सासेनि माबा आहार जानो लुगैखायो आरो साख्रिनि माबा थाखायो। जोंनियाल' बै एरियायाव दा हाग्रामा सरकारा 17 बोसोर माबा खालामदों सरकार खालामदों। सासेबो जोंनियाव बारा साख्रि मोननाय जायाखै। दा जेनेबा जोंनि माइन'रिटि भटनि लानानै जेनेबा बिसोरो थांखायो भटनि समाव फैखायो आरो भट थांबाथाय फैखाया आरो। बर'आव जेनेबा 23,000 भट दङ माइन'रिटि। जेनेबा आं आसा खालामनाय मथे 15,000 मोनखागोन इउपिएलआ। बिपिएफखौलाय मा जोंलाय मा बुंनो बिसोरोथ' एसेबां गोबां सरकार खालामदों बारा आसा खालामनो हायाखै जोंबो बै समाव। दाथ' जोंबो लुगैखाया नालाय। आङो खावलायनाय जाबाय जेनेबा रायजोनि जों दा मुस्लिम जानानै इउपिएलआव गेलेयोबा भट होयोमोनबा नोंसोरो बर' हारियाबो होजोबदो नोंसोरबो होबा जोंबो एसे आसा थाखायो। बयबो जेनेबा होदो आरो जय जगथ खालामनानै पास खालामनानै जों परिबर्तन खालामनो सानदों। आं मुस्लिम जानानै जेनेबा नोंसोरखौ खावलायनाय हरनाय जाबाय नोंसोरबो होदो। नोंसोर बांसिन होबा जोंनि माइन'रिटि भटआ थांखागोन माबा जेनखागोन बेयो।